जोबोद मोनसे दुखुनांथाव खौरां लोगोफोर ओरैबायदि मोनसे दुखुनांथाव सासे CISF मावनाय राहुल पाटगिरि बियो न'आवहाय सुटि लानानै फैदोंमोन। नंगौ मिनि रंजा खुसियै गावनि बिसि हिनजावजों मन्दिराव गावनि फिसाजोखौ लानानै खुलुमनो थाखाय गावनि लाइफखौ फुजिनो थाखाय थांदोंमोन। नंगौ बे समावनो राहुल पाटगिरि बे साख्रि मावनायनि मुङा जाहैबाय राहुल पाटगिरि आरो बिनि बिसि बिनि हिनजावनि मुङानो जाहैबाय अनामिका राय पाटगिरि। बिसोर सानैजों मोनसे लामायाव ओरैबायदि गिख्रंथाव जाथाय जानानै जाब्रबथायजों एखेलेगे लामायावनो हौवा हिनजाव सानैजों थैबाय लोगोफोर। नंगौ गारि एक्सिडेन्ट जानानै बिसोरो थैदों। ओरैबायदि दुखुनांथाव सानैखौबो ग्रिदनो माने थैनायखौ नुनो मोनदों। सासेबो बासियासै आरो फिसाजो सासे दङमोन बिबो ओरैबायदि माने सिरियास दै लोगोफोर बिबो बासिगोन बासिया जेबो गेरेन्टि गैया। फिसाजोआबो हस्पिटालावहाय माने नायजागासिनो फिसाजोआबो बासिगोन बासिया जेबो गेरेन्टि गैया। बिमा बिफा सानैजों ग्रिद थैखाबाय आरोना लोगोफोर। ओरैबायदि दुखुनांथाव न'आवहाय सुटि लानानै फैदोंमोन। CISF मावोमोन दै लोगोफोर बेयो राहुल पाटगिरिया CISF आव जब मावोमोन। दिनै ओरैबायदि दुखुनांथाव बिसोरो लामायाव जाब्रबथायजों सानैजों थैखाबाय हौवा हिनजाव सानैजों। एबा सासे बासिबाबो जायोमोन बेफोरबायदि सानदों आरोना माने गथ'आ बासिबाबो जायोमोन ना। गथ'आबो बिराद सिरियास जानानै दोङो। गथ'आबो बासिगोन बासिया जेबो गेरेन्टि गैया लोगोफोर। दा मानसिनि जिउ मा बुंबावगोन ना दसेनो जाब्रबो दसेनो थैयो मानसिया मा बुंबावगोन आरोना लोगोफोर। दा नायगिरनानै ला बिबो बिसोरो सेफटि मोनबाय लोगोफोर। बिसोरनि गारि सालायनायाबो सेफटि मोननो बिसोरखौ सोरबा खुन्दायफैदोंनो आरोना बे खुन्दायग्रा मानसिखौबो हमबाय जानांगौ दै निउसनि गेजेरजों नुनो मोनदों। दा जों भिडिअखौ नायग्रोना लानोसै फुल जाथाया बोरै जानाय बबे गामिनिमोन बिजनि होन्दोंमोन आरोना बिजनि माबा गामिनिमोन भिडिअखौ नोंथांमोना फुल जोबजासे नायग्रोबासो बुजि मोनगोन दै लोगोफोर। दा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो आरो बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायो नोंथांमोन दिनैबो फोरमायहरलायदो। थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर रङिया राङापारा थेंक इउ स' माच नोंथांमोनखौ आं मोजां मोजां कमेन्ट खालामनायनि थाखाय साबायखर बावहरबाय। মৰ্মান্তিক ঘটনা ৰাহুল পাটগিৰি এই ছুটি কটাবলৈ আহিছিলে ঘৰত দিল্লীত আছে। তো কালি যিটো ঘটনা হ'ল গাঁৱৰ এখন পূজা আছিলে পূজাৰ পৰা ওলাই অহা মুহূৰ্তত নিজৰ ৰাইট ছাইডত আহি আছিলে সি নিজৰ মানে শুদ্ধ ছাইডতে আহি আছিলে। তীব্ৰবেগী মানে গাড়ীখনে ইমান জোৰেকৈ খুন্দিয়ালে গোটেই পৰিয়ালটোক ধ্বংস কৰি থৈ গ'ল। এতিয়া মাতৃহীনা পিতৃহীনা এজনী সৰু কণমানি কস্তুৰী পাটগিৰি ই মানে এতিয়া কেনেকৈ চলিব ঘৰখন কেনেকৈ চলিব পিতৃ মাতৃৰ অৱস্থাটো ক'বই নোৱাৰি মানে এনেকুৱা অৱস্থা মানে খুব এটা মৰ্মান্তিক ঘটনা। মানে আমি যাক মানে ভাষাৰে বৰ্ণনা কৰিব নোৱাৰোঁ সান্তনা দিব নোৱাৰোঁ এনেকুৱা এটা ঘটনা হৈ গৈছে। একমাত্ৰ কন্যা সন্তানজনী যি 8 বছৰীয়া এই স্থানীয় উদয়ন জাতীয় বিদ্যালয়ত ক্লাছ 3ৰ ছোৱালী 3য় শ্ৰেণীত পঢ়ে। ভাল চোকা ছোৱালী পঢ়া শুনাত ভাল আছিলে কিন্তু আজি তাই ঘাট মাউৰা হ'ল। মাক হেৰুৱালে দেউতাক হেৰুৱালে। এতিয়া ভৱিষ্যত কি হ'ব তেওঁৰ ভৱিষ্যতক লৈ মানে আমি এতিয়া উদ্বিগ্নতাত আছোঁ। কেনেকৈ ডাঙৰ হ'ব কেনেকৈ পঢ়িব কেনেকৈ মানুহ হ'ব। খুব আদৰৰ সন্তান আছিলে তেওঁক লৈ মানে আমি বহুত মানে খুব দুখী।